खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मेघालयआव 4.1 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। पुलिसनि एनकाउन्टाराव सासे दैदेनगिरिजों लोगोसे सा 14 नक्साल मावबादिया थैदों। ब्रह्मपुत्र कार्निभेल फोरबोआव दुथांफोरा सासे लाइमोननि सायाव गाग्लोबदों। गुवाहाटीआव पुलिसा हेर'इनजों लोगोसेनो सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। ढेकियाजुलियाव उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनो नाजानाय सानै दायनिगिरिया हमजादों। मावबादिनि सोलिफु अपारेशनाव सासे जिहादिखौ खादों एसटिएफआ। ब्रह्मपुत्र दैमायाव गंसे नावा सौग्रावनायाव गोबां दावबायारिफोरा जोखोम। रायमना हायुङारि पार्कआव मै बेदरजों लोगोसेनो सानै मैहुर खालामग्राया हमजादों। डिब्रुगड़आव पुलिसा कन्डेन्सेट थाव आरो थाव खावनायाव बाहायग्रा आगजुफोरखौ जब्द खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि फोरमायथिनाय बादिब्ला दिनै मंगलबारनि सानजौफु समाव मेघालयनि खोला-सोनाब खासि हिल्स जिल्लायाव 4.1 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। बे बांग्रिं मावनाया सानजौफुनि 12:34 रिंगासोआव जादोंमोन होननानै मिथिमोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे बांग्रिं मावनायनि गाहाय मिरुआ खोला-सोनाब खासि हिल्स ओनसोलाव 10 किल'मिटार गोथौनिफ्राय जादोंमोन। बबेखानि बे बांग्रिं मावनाया मेघालयनि खोला-सोनाब खासि हिल्स जिल्लानि अनगायैबो आसाम आरो सोनाब बेंगलजों लोगोसेनो ओनसोलनि गुबुन ओनसोलफोरावबो बे बांग्रिं मावनाया गोहोम गोग्लैदोंमोन। छत्तीसगढ़ आरो उड़िसा सिमानि साखाथियाव समबारखालि छत्तीसगढ़ पुलिसा गोख्रों अपारेशन खालामनानै गासै सा 14 नक्साल मावबादिफोरखौ एनकाउन्टार खालामदों। थैनायफोरनि गेजेराव 1 कौटि रांनि बान्था होनानै दोनजानाय सासे नक्साल दैदेनगिरिबो दङमोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे जाथायनि अनगायैबो जाथायसालिनि ओनसोलफोराव दासिमबो रैखाथि हान्जाया अपारेशन खालामदों, जाहोनाव आरोबाव मावबादिफोरखौ एनकाउन्टार खालामनो मोनबावगोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि बावैसो 17 जानुवारि खालि केम्प गारफा आरो गारफा गामिनि गेजेराव लामा बेखेवनाय समाव बिएसएफ हान्जानि सानै जवानफोरखौ मावबादिफोरा आईईडी बमा बेफ्रुनानै गोब्राब जोखोम खालामनायनि उनावनो बे गिदिर जाफुंसारनाय खामानिखौ मावदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो छत्तीसगढ़ पुलिस आरो रैखाथि हान्जाया दासान्दि बै ओनसोलफोराव नक्साल मावबादिफोरखौ फोजोबस्रांनो गोख्रों थांखि लानाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमायाव दासान्दि सोलिगासिनो थानाय ब्रह्मपुत्र कार्निभेल फोरबोआव दुंहाव थासारि सोलिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव समबार मोनानि समाव मोनसे फिसा बाथ्राखौ लानानैनो सासे लाइमोननि सायाव गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे जाथाया मोनानि 1 रिंगासो समाव जादोंमोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला माखासे हिन्दी रायज्लायग्रा दुथां सुबुंफोरा सासे बर' लाइमोननि सायाव सरासनस्रा बाथ्राखौ लानानैनो दाय साजायना खाबु लानानै गाग्लोबदों। बबेखानि गाग्लोबग्राफोरनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बैफोर गासैबो जाथायफोरा साखाथियावनो थानाय सीसीटीवी फुटेजाव सेबखांजादोंमोन, जाहोनाव पुलिसफोरा बेनि हेफाजाबैनो दासान्दि गुबै दायनिगिरिफोरखौ खानो गोख्रों राहा लानायबो जायो। सानजा गुवाहाटी पुलिस जिल्लानि सिङाव थानाय बशिष्ठ पुलिस जवाननि मोनसे हानजाया बेहरबारिनिफ्राय केराक'सीनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ खानो हादों। खाजानाय सुबुंनि सिनायथिखौ मानस सती मेधि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय मानस सती मेधिनिफ्राय पुलिसा 16.17 ग्राम गिलिर लिरथायनि हेर'इनफोरनि गासै मोन 12 सिजफोरखौ बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे सिग्रोमनायाव पानबाजार पुलिसा बिलासीपारानि सासे ड्राग्स फालांगिरि साहिदुल इस्लामखौ खानो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसा खाजानाय साहिदुल इस्लामनिफ्राय गासै 29.43 ग्राम गिलिर लिरथायनि हेर'इनफोरनि गासै मोन 22 सिजफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। ढेकियाजुलि पुलिसा दिनै ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय धिराय साहा बागान ओनसोलाव सानै उन्दै गथ'साखौ खानो हादों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला हमजानाय सानैबो 14 जानुवारि खालारखालि 14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिसोरो खारखोमानानै दं। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननायनि गेजेरजों ढेकियाजुलि पुलिस एसआई दीपक तालुकदारनि नायदिंनायाव
धिराय साहा बागान ओनसोलाव संदाननाय हाबाफारि लानायनि गेजेरजोंनो सानै दायनिगिरिखौ हमनो हायो होननानै मिथिहोदों। बे समाव हमजानाय सानैबो दायनिगिरिखौ धेकियाजुलि पुलिस थानायाव सोंनाय फिननाय खालामनानै जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि दुलाराय आदिबासि फरायसा आफादनि धेकियाजुलि दालाइ आफादा दायनिगिरिखौ खानायाव धेकियाजुलि पुलिसजों सांग्राङै हेफाजाब होफादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। अपारेशन प्रकटनि गेजेरजों गोख्रों अपारेशन खालामनानै एसटिएफआ सासे जेहादी उर्फे इस्लामिक मावबादिखौ खानो हादों, जायनि सिनायथिखौ धुबरी जिल्लानि सिङाव थानाय बिलासिपारा ओनसोलनि सिनामारि गामिनि बेराकाता शेखनि फिसाज्ला आजिबुर रहमान 36 बोसोर होनानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि आजिबुरा एसटिएफजों खाजानायनि सिगां पिएस केस नम्बर 21/2024 जों सोमोन्दो दंखायोमोन, जेराव सा 13 बांलादेशी नोगोरारिफोरखौ पुलिसा खानायाव आजिबुराबो दंफायोमोन। रिपर्ट बायदिब्ला दायनिगिरिया आनसारुल्लाह बांला दोलोनि गाहाय दैदेनगिरि जसिमुद्दिन रहमानजों खाथि सोमोन्दो गोनां फरहान इजराकनि इसारा होनाय बायदियै खामानि मावबोदोंमोन होननानैबो मिथिनो हादों। बेनि अनगायैबो मोहम्मद साद रडी उर्फे सेफ शेख मुंनि सासे बांलादेशी नोगोरारिखौ मावबादिनि थांखियै भारतआव दैथायहरनाय जादोंमोन होननानै एसटिएफआ फोरमायबावदों। बबेखानि बे मावबादिजों लोब्बा गोनां गासै सा 14 सोद्रोमाफोरखौ दासान्दि पुलिसा खानायजों लोगोसेनो बिसोरनि फोनांजाबखौ फोजोबस्रांनो एसटिएफआ गोख्रों नांथाबनायखौ नुनो मोन्दों। गोबां रोजा खुवा खुनायनि जाहोनाव मंगलबारखालि फुंनि समाव खोला सालमारानि साखाथियाव ब्रह्मपुत्र दैमायाव गंसे नावा हरखाबै सौग्रावना नावनि गोबां दावबायारिफोरा जोखोम जादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला धुबरी फारसे रावना होनाय गंसे दावबायारि नावा फकीरगंज पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय अरिमारी घाटनिफ्राय देनारकुटीसिम थांनाय गंसे मटरजों सालायग्रा दावबायारि नावजों हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदोंमोन। बबेखानि सौग्रावनायनि जाहोनाव मटरजों खारग्रा नाव आरो बेयाव गाखोनाय दावबायारिफोरजों लोगोसेनो गोबां बाइक स्कुटिफोरा खहा जादों होननानैबो सुलुंनिफ्राय मोनथिमोननाय जादों। रायमना हायुङारि पार्कनि हाग्रा बिफाना समबारखालि गसाइगाव महकुमानि सराइबिल पुलिस थाना आरो रायमना रेन्जनि बांटिजरायाव सेग्रोमनानै मै बेदरजों लोगोसे सानै मैहुर खालामग्राखौ हमनो हायो। रायमना रेन्ज हाग्रा बिफाननि मावथिफोरा रायमना हायुङारि पार्कनि बायजोआव थानाय साखाथिनि ओनसोल बांटिजरानिफ्राय जयदेव बास्के आरो गंगा टुडुखौ खानो हादों। सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला गामिनि सुबुंफ्रा गामियाव जाग्रा आदार नागिरनानै हायुङारि पार्कनिफ्राय फैनाय मैफोरखौ हाग्रा बिफाननो खिन्थियालासे बुथारनानै जादोंमोन। जुनार बुथारग्रा सानै दुथां सुबुंफोर जयदेव बास्के आरो गंगा टुडुखौ रायमना हायुङारि पार्क बिफाना केस रेजिस्टार खालामनानै सानैखौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। डिब्रुगड़ पुलिसा कन्डेन्सेट थाव आरो थाव खावनायाव बाहायग्रा आगजुफोरखौ जब्द खालामनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला रोहोमरिया पुलिस थानानि सिङाव थानाय बगरिथलियानि मोनसे हाग्रा ओनसोलनिफ्राय खावनाय आरो बेनि आयेन बेरेखा फालांगियाव बाहायजानाय सन्देह गोनां कन्डेन्सेट थाव आरो आगजुफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मोनसे सोद सुलुंखौ बिथा खालामनानै मोनसे पुलिसनि हानजाया फ्राय 32 किल'मिटार गोजानाव थानाय बगरतलिया गामियाव मोनसे हाग्रानि सिङाव आयेन बेरेखा अरायथा नङि गडाउनखौ नागिरनानै दिहुननो हादोंमोन। बबेखानि अरायथा नङि गडाउनखौ मोनसे लांदां थासारियाव मोननाय जादोंमोन मानोना सिखावफोरा गोबां बिबांनि सन्देह गोनां कन्डेन्सेट थाव आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ गारनानै जायगानिफ्राय खारलांदोंमोन। मख'नो गोनांदि बे संदाननायनि गेजेरजों पुलिस हानजाया फ्राय 1800 लिटार मोन 200 लिटार थानाय लांदां गेलेन, मोन 50 लिटार दोननो हानाय लांदां गेलेन, 50 मिटारनि गंनै थाव बख'ग्रा पाइप, थाव पाइपलाइनखौ खावग्रा आगजुफोर आरो 3 किल'ग्राम रासायनिक मुवाफोर जब्द खालामनो हादोंमोन होननानै पुलिसा मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।